भुटान हाजोआवहाय ट्रेनिं लादोंमोन कालिकला भुटानावहाय आङो दिनैसिमबो सरकारनिफ्रायबो जेबो मोनाखै। बिथाङा भुटान हाजोनि कालिकला हाजोआव ट्रेनिं लानाय सासे एनडिबिनि सुबुंमोन। बिथाङा 17 बेचनिमोन। दिनै बे बिथाङा गोबां दुखु एबा जारलायाव गोलैनानै दङ। नोंथांमोना सिगाङाव आं भिडिअ इन्ट्र होनायावनो नुनानै एसेबाबो बुजि मोनदों बिथाङा मा खावलायदों एबा मा बुंदों। दा बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो दिनैनि दिनाव मोनथाम बिभागनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना बे भिडिअखौ गासिखौबो जोबजासिम नायलांब्ला बुजि मोनगोन। मानोना गुबुन गुबुन बिभागनि भिडिअ नोंथांमोना निस्सय जोबजासिम नायनानै बुजि मोनगोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना मोजां मोनोब्ला मोनफा मोनफा गासिबो नायगिरिफ्रा लाइक हरगोन आरो जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामगोन होनना आं आसा खालामदों। बेजों लोगोसे बे बिथां एनडिबिनि बुंनायजों लोगोसे जोंहा राजु कुमार नार्जारियाबो मोनसे खोथा बुंदों। बिथांखौ साननैसो सिगाङाव गोबां माने ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन जे बिथाङा UPPL हान्जाखौ नागारनानै थांबाय बा गुबुन पार्टियाव जयनिं जासिगोन नामा बिनिनो गोबां माने कनफिउस जालायबाय थादोंमोन बा गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दावराव दावसि जादोंमोन। दा बिनि गेजेराव नोंथांमोनहा दिनै राजु कुमार नार्जारिया मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायोब्ला बुजि मोनगोन। बेजों लोगोसे मानगोनां जोंहा बर' रायजो राजा बिथांमोना प्रमद बर' सार एबा BJP सरकारखौ मा साबायखर जासिहरदों नोंथांमोना बिनि सोमोन्दैबो फारि फारि नुनो मोनगोन। आरो प्रमद बर' सारा बिथांमोननि थाखाय मा मोजां खामानि मावदोंमोन नोंथांमोना गासिबो नुनो मोनगोन। बेनि खारनावनो बिथांमोना माने प्रमद बर' एबा BJP सरकारखौ साबायखर जासिहरदों। नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ नायोब्ला नुनो मोनगोन। दायो अब्ला फैदो राजु कुमार नार्जारिया गाव MP टिकेट मोनैनि मा खोथा बुंदों एबा मा फोरमायदों रायजो राजानि सिगाङाव। मिसा खोथा কোৱাৰ কোনো কথা নাই। MP টিকেট বিচাৰিছো সবাই ভাবিছে মই MP টিকেট পাম খেলিম কিবা কাৰণত মোক MP টিকেট দিয়া নহ'ব। এক দিনৰ কাৰণে মই নেগেটিভ চিন্তাধাৰা লোৱা নাই। এক ছেকেণ্ডৰ নেগেটিভ চিন্তাধাৰা লোৱা নাই। ভাই MP টিকেটটো বনাই যেতিয়া কাম কৰিলো খাব লাগিব মই মুম্বাইত গুচি গৈছো মিটিঙত। আৰু আপোনালোকক কওঁ মই মুম্বাইত গৈ মোৰ নামত মিছা কথা নকওঁ দেই মোৰ নামত মোৰ কামৰ কাৰণে মোৰ এটা ডিগনিটি থাকাৰ কাৰণে এটা নাম থাকাৰ কাৰণে নেক্সট 5 ইয়াৰ্ছৰ কাৰণে মোৰ NGO এটা কোম্পানীয়ে 10 crores অফাৰ কৰিছে। 10 crores দুদিনৰ মিটিঙত জাষ্ট 2 days of meeting নেগেটিভ কেতিয়াও লোৱা নাই। এইটোৱে ৰেজিলিয়েঞ্চ বুলি কয়। জাষ্ট মোৰ এক্সাম্পলটোহে দিছোঁ। আপোনালোকৰ সন্মুখত থিয় হৈ আছে যেতিয়া আপোনালোকে মনে মনে ভাবি আছে ল'ৰাটোৰ টিকেট পোৱা নাই আহি গ'ল কিবা ভাবিছে এনেকুৱা ভাবিব পাৰে না। মই খোলা খুলিকে কৈ দিলোঁ যে মই এক ছেকেণ্ডৰ কাৰণে কোনো নেগেটিভিটি লোৱা নাই মই ভাবাও নাই। যোৱাকালি শিৱ ছাৰে মোক কৈছে মই নাজানো শিৱ ছাৰ মোক লগ ধৰিব বুলি। এয়াৰপৰ্টৰ পৰা মোক দুজন দাদাই তুলি লৈ গ'ল ডাইৰেক্ট হোটেলত কথা পাতিছোঁ। মই ছাৰক কৈছোঁ ছাৰ মোৰ আপোনালোক কেঞ্চেল কোনো বেয়া ভাব। दाथ' नोंथांमोना राजु कुमार नार्जारिया मानि खारनाव MP टिकेट मोनदिया एबा मा जानानै एबा मानि जाहोनाव मोननो हादिया बिनि सोमोन्दै नोंथांमोना फारि नुबाय एबा बुजि मोनबाय। थिग बिदिनो माने जोङो गासिबो गोबां मानसिफोरानो कनफिउस जादोंमोन एबा सानदोंमोन जे राजु कुमार नार्जारिया UPPL हान्जाखौ नागारनानै गुबुन पार्टियाव जयनिं जाहैबाय नामा बा बहाबा थांबाय नामा बिनि सोमोन्दै गोबां सानदोंमोन नङा होमबा। दा निस्सय जोङो नुनो मोनबाय बा खोनानो मोनबाय नोंगौ निस्सय राजु कुमार नार्जारिया गुबुन दाबसे जायगायाव थांदोंमोन। बिथाङा गावनि पार्सनेलि खामानि दङ बिनि थाखाय बिथाङा मुम्बाइआव थांनो गोनां जादोंमोन। दा बेनि सोमोन्दै MP टिकेटखौनो बिथाङा मोननो हादिया गावनि पार्सनेलि खामानिनि थाखाय। बे दुर्भाग्यनि खोथा। बेयाव जेबो दुखु मोनलायनानै जेबो लाब गैया। दा बेखौनो बुंदों राजु कुमार नार्जारियाबो बेखौ माने दुखु मोननाय एबा एक सेकेन्डबो बिथाङा बिनि सायाव माने जेबो साननाय फैयाखै एबा मोनाखै होननानै बुंदों आरोखि। दा अब्ला लोगोफोर राजु कुमार नार्जारि बिथांनि बुंनायखौथ' जोङो बुजि मोनबाय नङा होमबा। दानिया बै जोंहा बि नुसार एनडिबिआ 17 बेचनि जाय बिथाङा बर' हारिनि थाखाय मोनसे समाव हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादोंमोन एबा हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो गोनां जादोंमोन। गावनि बिसि फिसा न'खरखौ एबा बर' हारिफोरखौनो गामियारिनिफ्राय गारनानै थांनानै हाग्रायाव थाखोमा हैबायबायनो गोनां जादोंमोन। बियो बिथाङा दिनैनि दिनाव मा अबस्थायाव दं एबा मा हालोदाव दङ नोंथांमोना बिनि सोमोन्दै नायनानै एसे बुजिनानै लाग्रोदो। 6 माससोनिफ्राय बिराद गोब्राब लोमजानानै दङ। गुजुनाय जादोंमोन फार्स्टआवहाय ओमफ्राय बिनिफ्राय आङो उनावहाय हां थोनो मोनग्रा जालांबाय। हां लानो हाया रायजो राजाफोर ओंखाम जानो हाया। दिनै बेबादि अबस्थायावहाय आङो बिदिनो डाक्टारनाव चेकआप खालामहैजाबाय मुलि लाबोबाय। थिग बेफोरबायदिनो अनेकथा रोखोमनि मुलि जानानै दा रिएक्सन जानानै आंनि आथिं आखाइ मोदोम गासिबो बुजोब्बाय खावलाय थावलाय बुजोब्बाय। दा बेनिखायनो खहा जायै जानानै दा जेबो गैला गासिबो लांदांजोबसै। बेनिखायनो रायजो राजा आफादफोरनिसिम थाइसे थाइनै मदद मोनगोन होननानै खावलायनाय जाहैबाय। आङो गोदोनिनो एनडिबिमोन
आङो भुटान हाजोआवहाय ट्रेनिं लादोंमोन खालिखला भुटानावहाय आङो दिनैसिमबो सरकारनिफ्रायबो जेबो मोनाखै आं आगोलावहाय बिदेशआवसो मावलाबायनानै जानांदोंमोन न'आव फैनानै आं सरकारनि अनसुंथाइ मोनगोन होननानै दिनै आं बेमाराव गोग्लैबाय दासिमबो मोनफुंनो हायाखै बेनिखायनो आं रायजो राजाफोरनिसिम खावलायो जे आंनि बेमारखौ फाहामनो थाखाय बे आथिं आखाइ बुनायखौ फाहामनो थाखाय एसे अनसुंथाइ हरो एसेनोसै दाथ' बिथांनि जिउआव जोबोद दुखु एबा जारला बिथांनि लाइफआनो बरबाद जानायनि लामायाव दङ बा बिथाङा बेफोरबायदि बेरामजों मोनसे समाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै दिनै मोनसे समाव बियो सरकारजों फैनानै आखाइ थिखोनायनि गेजेरजों बिथाङा गुबुन दाबसे जायगायाव न'खरनि थाखाय खामानि दामानि मावनानै जानो गोनां जादोंमोन कम्पानिफ्राव दा बै बिथाङा दिनैनि दिनाव जेबो खामानि दामानि मावनानै जानो हायै अबस्थायाव गोलैनानै दङ अर्थात बेमारजों भुगिनानै थानो गोनां जादों बिथाङा हां लानो हायै जानानै दङ एबा बिथांनि गासिबो देहा मोदोम सोलेरा बुबोजोब्बाय जोबोर गिदिर बेमाराव गोलैनानै दङ बिथाङा खोनानो मोननाय बायदिब्ला बिथांनि गामि एबा न'खरा क'क्राझार जिल्लानि सिङाव सेरफांगुरि मैनागुरि गामियाव दा बिथांनि न'खराव माने जोबोद जाल्लायाव दङ गासिबो माने धन सम्पति जोबलांजोब्बाय बेफोरबायदि फोरमायदों बिथाङा बिनि गेजेरजोंनो बिथाङा माने हायोब्ला जायफोर बिथांमोना अननाय दङ बर' हारि हिसाबै गावनिनो आंगोनि असे जाथि होननानै बा बिदा फंबाय हिसाबै अननाय दङब्ला बिथाङा अननायनि गेजेरजों जा हायो जया धर्म माने अनसुंथाइ बिदों दाथ' आं बेफोरबायदि माने अनसुंथाइनि भिडिअ लाबोफेरामोन थेवब्लाबो आं साननो गोनां जादों जे बिथाङाबो मोनसे समाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोनाय एबा हारिनि जानानै बिथाङा हाथियार लानानै बड'लेण्ड रायजोनि थाखाय सोमावसारबोदोंमोन मोनाब्लाबो दिनैनि दिनाव नाथाय बिथांमोननि सिमाङा धंस' जानानै थांबाय बेफोर माने गासिबो जोंनि गिदिर गोलाव एबा राजनितिकनि पलिटिकेलनिनो गोरोन्थि होननानै जों साननो गोनां जायो दिनैसिम जुदि बिथांमोनखौ नायफिननायमोनब्ला बा नायनायमोनब्ला बिथांमोना जाहाथे बेफोरबायदि खैफोदाव गोलैनाय नङामोनदां जाखांनाय समफ्रावनो जुदि बिथांमोनखौ अनसायनायमोनब्ला सुलु लानायमोनब्ला नङा होमबा दा माथो बुंबावनो लोगोफोर मानो होनबा जोबोद जारला नोंथांमोना हायोब्ला जया धर्मआव अनसुंथाइ हरदो बिनि बेंक एकाउन्ट बायदिसिनाफ्रा स्क्रिनावनो होनाय दंखायो नोंथांमोना जाहाथे जा हायो जया धर्म अनसुंथाइ हरोब्ला मोजां जागोन आरो बिथाङा गाहाम आगोलनि बायदि सेहेरायाव बा अबस्थायाव फैफिननो हायो जेन बिथाङाबो माने बिसि फिसाखौ लानानै संसाराव आलो गोजोनै संसार जालांबावनो जोबोर मिजिं दं बा आसा दङ बेखायनो नोंथांमोना जाहाथे अनलायलायो आरोना गावजों गावनो दा माथो होनबावनो आङो लोगोफोर बिदिनोसै गोबां दुखु जारलायाव थायो जोंनि बर' हारिफ्रा नाथाय बुंबाबो बुंनानै फोजोबस' हाया जोंनि बर'नि जिउ जारिमिनफोरखौ थेवब्लाबो बुंनो गोनां जायो बायध्य जायो नोंथांमोनहा आरो बिथांजों माने फननि थ्रुयै जगाजगबो लानो हागोन बा सुलु लानो हागोन बिथांनि कन्टेक्ट नाम्बारबो अलरेडि होनाय दंखायो नोंथांमोना बेयावनो कन्टेक्ट नाम्बारजों जगाजग लानो हागोन नाथाय बिथांनि बे कन्टेक्ट नाम्बाराव गुगल पे फनपे पेटिएम जेबो बेबस्था गैया नोंथांमोना एकाउन्ट नाम्बार होनाय दङ बे एकाउन्ट नाम्बारजोंसो नोंथांमोना अनसुंथाइखौ हरनो हागोन दानिया अब्ला लोगोफोर भिडिअआ जोबोर गोलाव जाबाय फैदो जोङो दानिया रायजो राजाफ्रा प्रमद बर' सारखौ आरो नरेन्द्र मदि बिजेपि सरकारखौ मा हिसाबाव मानि थाखाय बा मा मोजां खामानि मावनायनि थाखाय बिथांमोनखौ गोजोननाय जासिहरदों एबा साबायखर बावहरदों नोंथांमोना बिथांमोननि बुंनायखौ फारि फारि जोबजासिम नायनानै बुजिनानै लादो शिबसार प्रमद बर'नि दैदेननायाव बे सेकखौ मोननो हानानै जों खोब गोजोननाय मोनदों जाहाथे फैगौ माबायाव जों UPPL दोलोखौनो जों सापर्ट खालामगोन होननानै जों बयबो थिरांथा लानाय जागोन दा जोङो फुराना मन्दिर हिसाबै बे मन्दिरखौ फोसाबनो थाखाय 2 लाख रां मोननायाव जों गोजोननाय थाबाय आं औवाबारि जानानै साबायखर बावनाय जाबाय आरोखि दिनैनि बे प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारनि जे आलारि सोरां जि बिथांखि बे बिथांखिखौ खोनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों लोगोसे बे बिथांखिया जे जोंनि सालगुरि गामियाव सफैबाय बे सफैनो थाखाय आङो UPPL सरकारजों लोगोसे दानि बिटिआरनि जि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गामिनि जानानै आरो इयुनाव जों गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ जों मोनबाय थागोन होननानै मिजिं थिबाय आरो बिथाङा आनान गसाइनि अननायाव अराय गोहो बोलो मोननानै जेरैबायदि सालायदों आरो बिनिख्रुइ साबसिन हामसिनै बयनिबो सहजगिता मदद आरो हेफाजाब मोननानै खुंलांबाय थानो हायो आं बेखौनो इसोरनाव आरज गाबनाय बिथांनि जिउआ जाहाथे अराय गोजोर जानानै थाथों আমার বিটিসি সরকার প্রমোদ বড় আর কেন্দ্র সরকার
বিজেপি চৰকাৰক মই বহুত বহুত ধন্যবাদ দিছোঁ কাৰণ আমাৰ এই সৰু গাঁৱত যে গীৰ্জাঘৰ আছিল এই গীৰ্জাঘৰৰ কাৰণে 2 লাখ টকা অনুদান দিয়া হ'ল গতিকে আমাৰ ৰাইজে ধন্যবাদ দিবলৈ যোগ্য হয় আৰু আগন্তুক নিৰ্বাচনক জোৰজাৰ সাপোৰ্ট কৰি আমি আমাৰ বিটিসি চৰকাৰ যেন এতিয়া বৰ্তমান ৰুলিং চৰকাৰ হৈ আছে তাক আমি সাপোৰ্ট কৰি জিকাই দিবলৈ আমি সকলোৱে হাজু আৰু আমি ক'ব খুজিছোঁ সকলোৱে UPPL জিন্দাবাদ বুলি আমি এবাৰ বা দুবাৰ কম UPPL জিন্দাবাদ UPPL জিন্দাবাদ বিজেপি জিন্দাবাদ নৰেন্দ্ৰ মোদী জিন্দাবাদ প্ৰমোদ বড়ো জিন্দাবাদ